फैगौ मालाय बिसिना स्रा स्रा जायो आंना केमेरायानो जाला मालायग्रा मालाय ओरै बांसिन लाग्रा मालायग्रा Mira, tres aquí, la se puede जेनी बरगयारी बिफा चंद्र बरगयारी आरो बिमा माधुरी बरगयारी जेनी बरगयारी सिगां फारसे फैनानै खावलायहरबाय जेनी बरगयारी जोंहा मोननो हादोंमोन 99.14% 6430 जोङो बान्था हिसाबै फैबाय ini गेजेराव जों नुदों जे इउएन एकाडेमियाव जे फार्स्ट डिभिजन जानायनि हारा बला सामबे 2023 समाव 41% आनो फार्स्ट डिभिजन जादों आरो only 19% आल' थार्ड डिभिजन जादों बाखिया सेकेंड डिभिजन बे जाबाय इउएन एकाडेमिनि रिजाल्ट बिथां अरेन्ज बुंनाय बायदि मोनसे समाव गथ'नियान सात्रफ्रा जेरै बेस्ट सोंलायनानै गावसोरनि गोग्गानायखौ लायो Ayo, mama jumpa nih ayo. Mama jumpa nih ayo. Ya. Mandang mandang. Ini beli kamu nih baru kita ini bayar. Thấy chưa?
हाजोनिफ्राय हायेन माबा लाभा ओंखारनाय आरो बेना लाभा अरगें हाजो बेरफ्रुनानै लाभा ओंखारनाय बेयाव मा होखो आयं बेयाव मा होखो मा होनो मानसिखौ खेबबाथाय नुवा मानसिखौ खेबबाथाय बेखौ नुवा होनदां जाबायलै आयं आंनि लोगोनिनो फिसाला बिमाया बिमाखौ बिराद मोजां फोरोङो बे मा लिरनानै होलांनांगौ नामा लिरनांगौ हरदो लिरनोसै कलमा दे बहा लिरो Very good le ayong Dia ma apa pemen? Kentangan ya ise. दैया दुंनानै खफ' जानानै गोजौआव रोगानो ओमफ्राय बे जुनारफोरा जोमै महर लायो जेब्ला बे जोमाया खफ' बुरजा जागोन अब्ला बेयो गोजानानै गाहायाव गोग्लैयो ओमफ्राय बे जुनार होनायानो जाहैबाय माबा आदार जिनिस बायदि आरो जों बे मोनसेनि सायाव मोनसेया थांनानै थायोना जेरै मैफोरनि सायाव मस्लाफोरा बेफोरबायदि थांनानै थायो Nailangnya dulu exhibition. जोंनि सानखौहाय हाथरखि होननानै बुंनाय जायो जोंनि सानखौराङाव आगोलावहाय मोनगु नाथाय दा मोनथामखौ होनानै सानहा गोजौआ एखमबा गावनि लामानिफ्राय बायनायाव ओंखारनानै बेबायदि सिंजों थाङो ओंखायनो बेखौ जोङो फ्रिदे दंनानै जोंनि सानखौराङाव मोननाय बेफोर जाबाय
Oंखाम जानोसै दे Enjoy. Mama oंख्रि लाखो आयं? Mama oंख्रि लाखो? Oमफ्राय ए दे जादो बुरजा जादो दे आयं दे गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बेखिनियाव मोनसे खावलायहरनाय